लोगोसे आइखौ दिनैनि बे रुंसारि लीलानन्द ब्रह्म गोसोखां थान्दै बाथाखौ बेखेवनायजों लोगोसे रादाब बुथुमगिरि बाबामोननिसिम आंनि खुलुमनायखौ बावहरग्रोबाय। दा जोंहा सनाथि मायथाइ फोरबो फालिथाय सिमेन दख'रा ब्रह्म धोरोम आफाद लोगोसे खुंगा 17थि बोसोरारि जुथुमा सिमेन दख'रा ब्रह्म लाइमोन आफादजों लोगोसे खुंगा 6थि बोसोरारि जुथुमा सिमेन दख'रा ब्रह्म धोरोम आइजो आफाद जथायै टाउननि सिमेन दख'रा ब्रह्म धोरोम सेवा आश्रम मन्दिरनि लांगोनायाव जों साननैनि हाबाफारि लानानै खुंनो लादों। दा दिनै गिबि हाबाफारि बे हिसाबै जोङो गिबि हाबाफारि हिसाबै जोंनाव गिबियावनो रुंसारि समेश्वरी औवारी गोसोखां थांबै ब्लां बेखेवनाय, बेवहाय जों बेखेवगिरि महरै आलासि लिंना लाबोदों जोंनिनो मानगोनां मावफुं सोद्रोमा MACनि मिसिं अट'नमास काउन्सिल मलेन्द्र नार्जारी आफा। आरो नैथियाव जोङो हाबाफारि लाबावदों रुंसारि शिबचरन नार्जारी गोसोखां सायनासालि बेखेवनाय, बेवहाय जों आलासि महरै लिंनानै लाबोदों जोंनिनो धेमाजि जिल्ला परिषदनि सोद्रोमा मानगोनां मुस्रि सुबारानि बसुमतारी आइ। आरो बेजोंनो लोगोसे आरो जोङो रुंसारि एकेन्द्रनाथ ब्रह्म गोसोखां जामुसालि बेखेवनाय हाबाफारि लाबावदों, बेवहाय जों बेखेवगिरि महरै लिंनानै लाबोदों जोंनिनो आगुनि मोनसे समनि बारग' नेहाथारि बोखावै लखिमपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां मुस्रि प्रबिन नार्जारी आफा। आरो ब्रैथियाव जोङो रुंसारि लीलानन्द ब्रह्म गोसोखां थान्दै बादा बेखेवनाय हाबाफारि, बेवहाय जों लिंनानै लाबोदों मुस्रिमा जथिखा ब्रह्म बोसोनगिरि सिमेन दख'रा ब्रह्म धोरोम आइजो आफाद, जों लोगोसे आइआ पाब्लिक हेल्थनि बेखौ सोद्रोमा। आरो लोगोसे बेजों मोनसे हाबाफारि लाबोदों बेखेवनाय लाबोदों, बे जाहैबाय मावसोम हानजा बादा बेखेवनाय, बेवहाय जोङो आलासि महरै लिंनानै लाबोदों बेखेवगिरि महरै मुस्रि सुखुराम ब्रह्म आफादगिरि संखं गामि पन्सायत। दा बाबामोना बे हाबाफारिखौ बेखेवलांबाय जानानै थांबाय। बेफोर हाबाफारिया जानानै थांबाय। आरो लोगोसे उननि हाबाफारियाव जोंहा दंबावो लाइमोनफोरनि सावरायनाय मेल दङ। बिनि उनाव जोङो धोरोम शास्त्र बिसार, जायखौ होनो जोंनि बर'आव सान्थौ बिजिरनाय, दा बैफोर हाबाफारिखौ लानानै दिनैनि सेथि हाबाफारिया जागोन। आरो फैगौ रबिबारखालि 5 थारिखआव जोंहा माखासे हाबाफारिफोर दंबावो। दा बैफोर हाबाफारिखौ लानानै दिनैनि जा हाबाफारिया बे सान्थौ बिजिरनायनि उननिफ्राय जोंहा मोनाबिलिनि 5 रिंगायाव मंगलिक जयग' होनाय हाबाफारि दं। आरो जोबथारनायाव मोनाबिलिनि 6 रिंगायाव गागि आफाद, लाइमोन आफाद, आइजो आफाद जुदा जुदायै जोङो थान्दै मेल दं। बेखिनि हाबाफारियानो दिनैनि हाबाफारि। आरो दा दिनैनि बे जुथुमायाव जोंनि सिमेन आन्चलिक ब्रह्म धर्म नि हिसाबैब्लाथ' 400-500 बिनि गेजेराव जोंनि भक्त आइ बाबामोना बाहागो लाफैनांगौ। मानोना जों बिथांमोनखौ खावलायखादों आरो बाहागो लाफैगोनखौ आं